स' गाइस होमब्ला जोङो मबाइल स्क्रिनाव फैदो। मबाइल स्क्रिनाव फैनानै जोङो बे एप्सआव थांसै हा। स' गाइस नैबेनि एप्सआ नैबे आं सिन गोजा बोनानै देखायदों ना। स' गाइस बेनि एप्सआ व्हाट इज माय ट्रेन होननानै बुङो। गाइस बे एप्सनि नामखौ नोंसोर आंनि डिसक्रिपसन लिंकआव दङ, नोंसोर थांनानै डाउनलड खालामनो हागोन आरो नोंसोरो प्ले स्ट'रावबो बेखौ आरामसे मोनखागोन नोंसोरो वेर इज माय ट्रेन होननानै। स' गाइस होमब्ला जोङो बे एप्सआव जोङो थुनानै होनोसै। स' गाइस होमब्ला बे एप्सआ बिदि अन जागोन हा। नोंनि गोसो इंलिसाव दोननो ना हिन्दीआव दोननो गाइस। होमबा आङो इंलिसावनो दोनसै हा। इंलिसाव दोनबाय दे। इंलिसाव थुनानै होबाय आं। इंलिसाव थुनायनि उनाव नैयाव मा खालामनांगोन नोंसोर साबमिट खालामनांगोन साबमिट। बेखौ नोंसोरो थुनानै होदो। थुनानै होबा नै दि पेज अन जागोन। अब्ला नोंसोरनि टिकेटनि नाम्बारखौ नोंसोरो नैयाव होनानै नोंसोरो आरामसे नायनो हागोन। ओमफ्राय नोंसोरो नैयाव स्टेशन क'डखौबो होनानै नायनो हायो। आरो मोनसे जोबोद सिम्पोल बेथ' मोजांबो। होमबा मोजाङा मा जाहैदों जेनेबा नों हमनानै ला नोङो क'क्राझारनिफ्राय रङिया थांगोन हा। होमब्ला मा खालामनांगोन नोंसोरो नैयाव क'क्राझारखौ होनांगोन। क'क्राझारखौ होदो ओमफ्राय नोंसोरो नैयाव क'क्राझारखौ होबाय जेनेबा। ओमफ्राय नैयाव नोङो रङिया थांगोन नालाय नैयाव रङिया होदो। अब्ला बे क'क्राझारनिफ्राय रङियासिम थांनाय ट्रेना दंना गैया बेबो ओंखारगोन। ओमफ्राय खैथायाव मोनगोन बेबो ओंखारगोन गाइस। ओमफ्राय नोङो बे गारि नाम्बार बेखौ नोंसोरो क'क्राझार होनानै रङिया होबाथाय बे ट्रेना ओंखारगोन नालाय बे ट्रेननि नाम्बारखौ नोंसोरो नैयाव होनानै नायनो हागोन आरो ना। बबेसिम मोनफैखो बे ट्रेना बबेसिम मोनफैखो नायनो हागोन आरामसे। स' गाइस हमनानै ला आङो होमबा क'क्राझारनिफ्राय रङिया थांनाय ट्रेनखौनो नोंसोरनो बोनानै देखायनोसै आरो ना, लिरनानै देखायनोसै। होमबा आङो बेयाव क'क्राझार लिरग्रोनांगोन। स' गाइस आं गोजौआव क'क्राझार लिरबाय ओमफ्राय गाहायाव रङिया जंसन लिरनोसै हा। ओमफ्राय दानिया मा खालामनांगोन जोङो नैबे फाइन्ड ट्रेन्सआव थुनांगोन। थुबाय होमबा नै क'क्राझारनिफ्राय रङिया थांनाय दिनै बहुद माने गारि दङ। हमनानै 12:30 दङ AM 12:30 AM आव माने फुङावमोन। अनलि नैबे देवबार समबार सुनिबारावल' खारो बे गारिया। ओमफ्राय आरो दङ नै AM बेबो फुङावमोन थांखांबाय। बे दिनै सुनिबार नालाय फुंनि थांखांनायखौ देखायजोबदों। ओमफ्राय दाना जोङो AM नागिरनांगोन। दायो जुदि गाखोनोब्ला AM नांगोन, बेलासियाव गाखोनोब्ला PM नांगोन PM नांगोन। ओमफ्राय फुङावबा AM नांगोन। होमबा नै 12:10 गारि दंबावो हरनि 12:10 PM। होमब्ला जोङो हमनानै ला जोङो जायखिजाया मोनसे ट्रेन नायनोसै हा। बबेसिम सफैगासिनो बबेसिम खारगासिनो बे ट्रेना बेखौ नायनोसै। अब्ला ट्रेननि नाम्बारा अबे नोंथांमोना मोजाङै नायनानै लाबानो जाबाय। ट्रेननि नाम्बारा नैबे गोथां आखरजों लिरदों ना, गुफुर आखरजों लिरदों गोथां माबायाव कालाराव बेनो ट्रेननि नाम्बारा। हमनानै ला आङो जायखौनो जाया मोनसे नायनोसै। हमनानै ला नैबे दा हरनि 12:00 फैगोन नालाय 12:10 बेखौ आङो नायनोसै आरो ना। अब्ला मा खालामनांगोन बेयाव थुनानै डाइरेक्टबो नायनो हायो। अब्ला माने डाइरेक्टबा माने क'क्राझारनिफ्राय रङियासिमल' देखायगोन। माखासे ट्रेना बबेसिम माने बे ट्रेना बबेसिम मोनफैगासिनो बबेसिम खारगासिनो बेखौ माने देखायनाय नङा। ओंखायनो नोंसोरो मा खालाम नोंसोरो नैबे ट्रेन नाम्बारखौ गोसोआव लादो 02550। ओमफ्राय बे नाम्बारखौ गोसोआव लानानै नोंसोरो बेक खालामदो 02550। बेखौ नोंसोरो नैयाव थुनानै होदो हा। बेयाव ट्रेन नाम्बार थुग्राखा बेयाव नोंसोरो थुनानै होदो। होमब्ला आं थुनानै देखायनोसै 02550 बे ट्रेन नाम्बारा। नैबेनो गाइस नैबेनो बे ट्रेना। अब्ला जों नायनोसै बे ट्रेना बबेसिम सफैखो आरो खैथायाव मोनफैगोन आरो बबेनिफ्राय खारबोदों बेखौबो देखायगोन। स' गाइस नैबे गिदिंबाय थादोंना बेयाव। आरो जुदि नोंसोरो बाराबा नैयाव थुगारबाय था
बे गिदिंग्रायाव होमबाना माने ट्रेना अबेसिम मोनफैखो राइट देखायबाय थागोन। होमब्ला बे ट्रेना नै पाटलिपुत्रा जंक्शनाव दङ। अब्ला नै ओरैजाय फैबाय थागोन बे ट्रेना फैयै बिदिनो जोंनियावथ' बहुत गोजान नालाय क'क्राझाराव। अब्ला बे ट्रेना क'क्राझाराव मोनफैनो बहुत टाइम नांगौ, दा 12टायाव मोनफैगोन। अब्ला क'क्राझारनि उनाव ओरै फैबाय थासिगोन जोङो क'क्राझारनिफ्राय रङिया थांगोन नालाय रङियायाव खैथायाव मोनफैगोन मोनहैगोन नायदो नैबे रङियायाव मोनहैगोन 3:15 ओमफ्रायो बे ट्रेना कामाख्या जंक्शनाव लाखिहैगोन। स' गाइस बेयाव फारसेनिफ्राय डिटेल्स दंजोबो अबे स्टेसनाव लाखिगोन दा बेखौ देखायदों। आरो नोङो बबे स्टेसनाव लाखिया बेखौ नायनोब्ला नोङो नैयाव खनसे थुगारना हो। बिदियाव गेजेराव फिसा स्टेसन थागोन लाखियैफोर, बेफोराव नोंसोरो आरामसे नायनो हायो। हमनानै ला नै आं गेजेराव थुनानै देखायनोसै नोंसोरनो बिदि थागोन। हमनानै ला नैबे माखासे स्टेसनाव बे गारिया लाखिया ओमफ्रायो बे थुनो बन्द' जागोन आरो बेयो। ओमफ्राय नैबे जिथुनाखि नाम्बार देखायदोंना बेफोरो माने लाखिग्रा गोजा। ओमफ्राय बेयाव थुबा मोले नाम्बार देखायना बेयाव नोंसोरो लाखिनाय नङा। बेयाव थुनानै नोंसोरो गाखोलाबायनाङा, बेयाव लाखिनाय नङा। ओमफ्राय नैबे गिदिरावल' लाखिगोन गाइस। बे जिथुनाखि नैबे थख' मोनसे खोन्थादोंना बेयावल' बे ट्रेना लाखिगोन। स' गाइस होमब्ला नोंसोरो आंनि भिडिअनि गेजेरजों नोंसोरो मोनसेबाबो हेल्प मोनबाय होननानै आं आसा खालामो। नोंसोर मोनसेबाबो माने बुजिबाय बा मोनसेबाबो रोंगौथि मोनबाय होनना आसा खालामो। ओंखायनो आङो नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट खालामो, आंनि चेनेलाव जाय गोदानै भिडिअ नायफैग्रा नोंथांमोन, नोंसोरो अननानै साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय। आंनि भिडिअफोरखौ नोंसोरो नायबाय थानो हागोन। आंनि भिडिअआ माने जोबोद माने इम्परटेन्ट भिडिअ बानायो आं, नाथाय आंनि बे मबाइल केमेरायासो एसे प्रब्लेम। मानोना आंनि मबाइला 2GB आरो आङो सम गैया, हरफोरावसो भिडिअ बानायनांगौ जायो। आंनि समा जोबोद माने बेसेन गोसा। आंनि जिरायनाय उन्दुनाय बे समखौनो आं नोंसोरनो दसे सम होथ'नानै आं भिडिअ बानायो। आं माने फुंनि 8टानिफ्रायनो माने फुंनि 3टायाव खामानि मावहैनांगौ। बिदिनो 1 घन्टा 1.5 घन्टासो जायो। बिनि उनाव फुङाव 8टायाव थांनांगौ, 8टानिफ्राय डाइरेक्ट मोनाबिलिनि 5:30सिम। ओमफ्राय 5:30सिम फैनानै आं दसे सम जिरायनायखौ नोंसोरनि थाखाय भिडिअ बानायनानै आं हगारो। आरो बेयाव हास्लाबाबा आं मोनायावबाबो भिडिअ बानायना हगारो। स' गाइस बे भिडिअआ मोनायाव बानायनायसोमोन, ओंखायनो आंनि बै सिगाङाव आं जिथुनाखि ओंखारदोंमोन, आंनि फेस ओंखारदोंमोन नालाय बे फेसाव माने मोले नुदों। मबाइलाबो 2GB नालाय मोजां नुवाखै। स' गाइस नोंसोरो आंनि बे मबाइल मोजां केमेरा नुनाय बेफोराव नोंसोरो दाथां। मानोना आंनि टपिकआव थांबानो जाबाय। आं नोंसोरनो जा टपिक देखायगोन नोंसोरनो थाम्बनेइलाव लिरनानै देखायखागोन। अब्ला नोंसोरो थाम्बनेइलाव जा लिरो बेखौनो नोंसोरो भिडिअआव नुखागोन। नोंसोरो जुदि थाम्बनेइलाव माबाफोर जुदि मोजां नोंसोरो सोलोंनो गोसो नुनाय मोनदोंब्ला नोंसोरो थाम्बनेइलाव थुनानै आंनि भिडिअखौ नायफैबानो जाबाय। ओमफ्राय आंनि केमेरा बिदिनो आं एसे एनै केमेरायावबो ओंखारो नालाय बेयाव एसे एनै मोले नुगोन, बेखौ नोंसोरो दुखु दामोन। आं बेखौ आखाइ खबजोबबाय, नोंसोरनाव निमाहा बिनाय थाबाय। मानोना आङो नोंसोरनो HD भिडिअ देखायनो हाया गावनि माने फेसखौ। मानोना मबाइला बहुत माने 2GB रेमाथ' माने केमेराया बहुत खमजोरि थाखायो। स' गाइस होमब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। आं मोननै टपिक लाबोनानै होननानै सानदों, दा सम मोनथ'वाखै। जेब्ला सम मोनो अब्लानो आं बे भिडिअखौ आपडेट होगोन। नोंसोरो नेनानै थाबानो जाबाय, साबस्क्राइबखौ थुनानै बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय। आं जेब्ला हगारो अब्लानो नोंसिनाव मोनहैगोन। स' गाइस एसेनोसै होमबा, बाय बाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन, थाथ'दो।